हेलो फ्रेंड्स बरायबाय बड' जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा बे समाव लेटेस्ट आपडेट गुड न्यूज बेनो जाबाय जाय स्पेशल टेट होगोन दा फंबाय बिनानावमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन अफिशियल सिलेबास नांगौ होननानै दा फाइनाली अफिशियल सिलेबास रिलिज खालामबाय पाब्लिश खालामबाय नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन आरो प्रिन्ट खालामनानै नोंथांमोना फल' खालामबाय थादो आरो बे एग्जामा थाबैनो जागोन दा बेनि एप्लाइ लास्ट डेटआ 7 फेब्रुवारि दा बे दिननिफ्राय एक्टिभ जाबाय आरो एग्जाम फिसा सिंगल पस्टआव 450 मोननै खालामबा 900 मोनसे फर्मावनो नोंथांमोना साबमिट खालामफानो हागोन जायफ्रा एलिजिबल जायो गोबां कमेन्ट्स खालामदों जेनोखि गोदान स्टुडेन्ट्स जेरैहाय एचएस पास जाबाय बा डिग्री पास जाबाय अके थ' बिसोरो एप्लाइ खालामनो हागोन ना हाया स' नोंथांमोना खालामनो हाया मानो हाया होनोबा डिप्ल'मा कम्पालसरि नोंथांमोना टेटआव नांगौ जेरै डिएलएड नांगौ बा नोंथांमोना बिएड नांगोन थ' बे थाथारनांगोन एनि वान बेनिफ्राय एपियारिंआ जानाय नङा पास आउट जाथारनांगोन होमबासो बे पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जादों बा एलिजिबल जायो अपसना गैखाया पास सार्टिफिकेट नोंथांमोना आपल'ड खालामथारनांगोन मार्क्सखौबो होनांगोन जुदि नोङो पासखौनो जायाखैबा बोरैहाय पास सार्टिफिकेट आरो मार्क्स नोंथांमोना होनो हानो डाटाखौहाय अके स' बेखायनो नट एलिजिबल दा जों बेखौ मोनथिबाय दानिया नोंथांमोननि एग्जामखौ डिसकास खालामबा एग्जामा माब्ला जागोन जोङो गोबांथार कमेन्ट्सखौ नुनो मोन्दों दा एप्लाइआ लास्ट डेटआ 7 फेब्रुवारि एमसिसिआ हमना ला जोंहा मार्चआव नांजोबगोन आरो एप्रिलाव इलेक्सन दङ देन अब्ला जुदि गोसो जायोब्ला सरकारा बेनो जाबाय फेब्रुवारिनि सेकेन्ड सप्तायाव एग्जाम कन्डाक्ट खालामनो हायो मानोना बावहाय बारा केन्डिडेट्स गैया एबा एग्जाम सेन्टारानो ओंखायनो 7थाल' होदों अनलि 7 सेन्टार्स होदों अके बेखायनो एग्जामा थाबैनो जानाय चान्सआ दङ दा बेखायनो बर' मिडियाम गार' मिडियाम मणिपुरि बारा गैया नालाय थ' आसाम टेट बा हले जेनेरेल बा गोबांथार हाजार लाख एप्लाइ खालामो दा बावहाय खम जागोनखाय माने एग्जामा थाबैनो जानाय चान्सआ दङ बेखायनो मोजां फरायखादो सिलेबास ओंखारजोबखाबाय दा सिलेबास होनोबा नै चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजि ओंखारबाय एलपिनि थाखाय एन्ड आबहावा जेनाखि EBS ओंखारबाय लेंगुवेज जेनाखि 1 बर' ओंखारबाय पेपार 1 देन बेनिफ्राय नोंथांमोननि इंलिश ओंखारबाय आरो मेथ्स ओंखारबाय अके स' मेथ्स ओंखारबाय थिग बेबादिनो UP लेभेलावबो ओंखारजोब्बाय नोंथांमोननि देन बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना मेथ्स दङ साइन्स दङ ससियेल साइन्स दङ बेनिफ्राय इंलिश दङ पेडागजि बर' दङ दानिया जों मोनसे एग्जाम्पल नायनोसै एलपिनि थाखाय जोङो बर'खौ नायनोसै अके बर' पेपारखौ जोङो नायनोसै लेंगुवेज 1खौहाय बेसेबां नाम्बार दङनो बेनो जाबाय 30 नाम्बार नोंथांमोना मोननो हादों देन बिनि गेजेराव कन्टेन्ट वाइज दङ बेनो जाबाय फरायनानै बुजिनाय आरो खन्थाइ नाम्बार 5 दङ थिग बेबादिनो नाम्बार 5आ जाहैबाय रनसाय आरो रायथायाव दङ देन राव सोलोंनायनि आदब खायदा बां रावारि सोलोंथाइ नाम्बारा 10 दङ एन्ड ग्रामाराव दङ राव आरो रावखान्थियाव 10 नाम्बार दङ देन बेनि गेजेराव मा फैगोननो हांखो सिनायथिनाय हांखो हाला गारां हांखो खौरां हांखो बे टाइपनि फैगोन बेखौ नायदो नोंथांमोना डाउनलड खालामनानै बेखौ रोंखासिगोन आरो जायफ्रा स्पेसियेलि प्राइभेट स्कुलाव टिचिं खालामगासिनो नोंथांमोननि थाखाय जोबोद इजि टेटआ बेखौथ' मिथिखागौ आरो स्पेसियेलि जायफ्रानोखि बर' मेजर लादोंमोन थ' बे ग्रामार सेक्सनाव बा लेंगुवेज लेभेलाव थ' माने गोबां हेल्पफुल जायो बे नोंथांमोननि थाखाय आरो जेनोखि जेनेरेल फरायनाय बिथांमोनाबो खस्थ' खालामनांगौ जायो अब्लाबो हाखायो टेनसन लानाङा दा बेखौ जों मोनथिबाय दानिया नेक्स्टआव बेनो जाबाय इंलिशखौ जों नायोबा इंलिशखौ जों नायनोसै अके थ' इंलिशखौ जों नायोबा बावहाय मोनगोन बेनो जाबाय स्पेशल सिलेबास फर टेट आसाम टेट बियो इंलिश लेभेलाव क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिम एलपिआव थायो नालाय 30 मार्क्स दंबावो मोननैसो एग्जाम्पल नायोबा पेडागजि बावहाय जों नायोबा टिचिं लाइननि आरो बियो डेभेलपमेन्ट अफ 4 स्किल्स दङ जेरैहाय लिसनिं स्पिकिं रिडिं एन्ड राइटिं दङ देन बावहाय सेकेन्ड नाम्बाराव एलिमेन्ट्स अफ लेंगुवेज दङ प्रिलिमिनारि कनसेप्ट अफ लेंगुवेज फांसन दङ देन बेनिफ्राय 3 नाम्बार नायोब्ला लार्निं एन्ड एक्विजिसन दङ बे टाइपनिखौ नोंथांमोना फल' खालामनांगोन बेखिनि दङ आरो नेक्स्टआव नोंथांमोननि मेथ्स नायोबा देन मेथ्स दङ नै स' नोंथांमोना एलपि UP जेरावनोखि केटेगरि वाइसआवहाय डाउनलड खालामना लादो आं बुंबाय थाला बेखौ मिथिखासिगोन जेरै नोंथांमोना मेथ्सखौ नायोबा बावबो 30 मार्क्स दङ एक्सुवेलि गासिबो 30 देन नेचारेल नाम्बार दङ हल नाम्बार्स दङ इभेन एन्ड अड नाम्बार्स दङ बे टाइपनि आरो इन्टारेस्ट दङ बे टाइपनि नोंथांमोना बेखौ मिथिखागौ एक्सुवेलि जायनाखि एग्जाम लिरबाय थायो कम्पिटिटिभ एग्जाम होग्राफ्रा हाखागोन बा रोंखागौ जियानो जायसेब्लाबो बेखौ